खोथाखौनो बुंनो लुबैदों दाखालि थांनाय 17 तारिख 16 तारिख साननि समाव जोंनि रायजो राजाया बे जोंनि न' सेरजों थांनाय मोनसे दै नाला दं मोनफ्रोमबो बोसोरफ्रामबो बे दै नालाया बायो आरो बे बायनायनि गेजेराव दिनैहाय जोङो गिदिर गोलावफोरनाव सोरबा सोरबि एफा एनै अनसुंथाइ बिहरनायाव 3,000 हरदोंमोन बे 3,000 हरनायनि गेजेरजों जोंनि रायजो राजा ज' जानानै मावदों आरो बे मावनायनि बेलायाव रायजो राजाफ्रा बे 3,000खौ फसायैयाव सोरनिफ्राय हरदोंमोन सोर हरामोन 3,000खौ एमएलए सारानो हरदोंमोन आरो एमएलए जोंनि सारानो हरदों माने ओरैनो गुना थुना बायनो होननानै हरदों आरो नोंसोरबो एसे जगाजग खालामनानै मावलायदों होननानै बेबायदि हरदों हरनायनि गेजेराव आं बेबायदि बुंदों दा बेबायदि बुंनो जोंनि रायजो राजाया ज' जानानै मावबायबो मावनायनि गेजेरै जिउ गामि रैखागिरि जानानै आंनो बे जोंनि रायजो राजा गथ' गथायफोरनि बुंनाय रावखौ आं दिनै माने मा होनो बेखौ उइद्र' खालामफिननाय जाबाय आरो जाहाथे बे सारमोना जाहाथे गाज्रि मोना जाहाथे जोंनि बे मोननैनिबो दला जाहाथे जों मोजाङै मोजां अनलायनानै जेरैबायदि दं जों बेबायदिनो गोरोबनानै जाहाथे मावलांफिननो हायो आं बेखौनो जोंनि गोजौ लबिनि सारमोननिसिम आं खावलायफिनबाय। आङो बे बाद्राबिल गामिनिनो बिसिडिसि भाइस चेयारमेन आरो दाखालि जे 16 तारिखनि घटना जे जोंनि 28 नं एलएसिनि एमएलए सारनि जि सायाव एलिगेसन लाबोदों बिनि सायाव आङो खेंफोरथि होनो सानदों जे जोंनि नाम्बार 2 बाद्राबिल गामिनि माखासे रायजो राजाफ्रा जोंनि जे प्राइमारिनि आफादगिरि बिथांखौ खावलायनाय बायदियै बिथाङा जोंनि एमएलए सारनिसिम थांनानै खावलायहैदोंमोन जे गामिनि माखासे अट'खौ लानानै दा बेयावहाय जोंनि एमएलए सारा बुंहरदों जे दे जिखुनु आङो माखासे खरस पटिफोरनि सायाव हरगोन जे बिनि सायाव थांनानै लाबोबाय बिथां जोंनि आफादगिरिया लाबोनानै बिनि सायाव जे बुंदों जोंनि एमएलए सारखौ जे 12,000 हरगोन बा 13,000 हरगोन नाथाय बियो आं जे बिथांमोननि बुंनायखौ आङो माखासे षड़यन्त्रनि सायावसो बुंदों सानो मानोना बे जेब्लानाखि जाथाय जादों अब्ला आंबो फैदों आंबो मोनसे जायगानिफ्राय थांनानै फैनायाव अब्ला आंबो बे गामिनि भाइस चेयारमेन जानानै आंबो आंनि आखाइजोंनो दे सार जोंनि 28 नं गसाइगाव एलएसिनि एमएलए सारा बिदि हरदोंब्ला आं थोआखैब्ला बिथांमोननो आङो 2,000सो हरदेरनोसै बे बाथ्राखौ आं स्पष्ट बुंदोंमोन बिथांमोननिसिम दा आरो दिनै जे माखासे एमएलए सारनि सायाव जे एलिगेसन लाबोदोंमोन दा दिनै बिनि गेजेरजों निउस मिडियाफोरनि गेजेरजों जोंनि बे नाम्बार 2 बाद्राबिलनि गामिनि गाहाय गोरा एबा गावबुराया बिथाङा गावनो माखासे खेंफोरथिखौ होलांबाय आरो बिनि सायावहाय जे जोंनि एमएलए सारा जे हरदोंमोन माखासे बे जे कालभार्ट बे कालभार्टनि खामानिया माखासे प्रसेसआव दंखासै बेबायदि सिस्टेमावबो दङ जास्ट जोंनि 28 नं गसाइगाव बिधान सभानि एमएलए सारा जे बे गामिजों बारनानै मोनसे जायगायाव इंलिश मिडियाम स्कुल दं बे स्कुलावहाय थांनो थाखाय जाहाथे सोलिनो औवानि दालां बानायनो जुनै हरनाय जादोंमोन दा बिथांमोना सानो जोङो आंबो बे जायगानिनो भाइस चेयारमेन हिसाबै माने जे बाथ्राखौ बुंदों बिथांमोना जोंनि जे दा सोलिबाय थानाय सरकारनि एन्टि आं सानो आंनि बुंनाया एसेनोसै।